ओइ राकेश बहा थांनो? आं आरो बहा थांनो गोदाव सोराव फाग्ला बादिनो। राकेश जा जालांबाय बेफोरखौ सानना जेबो लाब गैला। मा गोसोजों बावगारनो हानो आं सनाथिखौ। आं आंनि जिउनिख्रुइबो बांसिन अनदोंमोन सनाथिखौ। नाथाय बे आंनि अननायखौ जेबो बुजिदियासै। तू एदिन बुजिबतो भाबी थाकी एकु लाभ नाय। राकेश बेथ' नोंखौ गारना थांबाय, नों बेखौ दुखु खालामना जेबो लाब गैला। नोंनि गोजानाव थांबाय थांनो हो। नों बिनि अननायखौ बिबायारि बायदि दा नागिरसै। गावखौनो गाहायाव दाखोलै राकेश। नोंमारगौ सोरखौबा गावनि जिउआव लाबोबा संसारा गोजोन जायो। जोंबो मिथिगौ नों बेखौ थार गोसोजों मोजां मोनो होनना। नों बे सासे सिख्लानि थाखायनो गावनि जिउखौ बोलि होगोन नामा? दाबो जेबो नङा राकेश, सिंगेल थादो। समाजाव बेखौ गोसोखांना गावखौनो लासिं सिं खालामजास्लायस्लाय बिखायाव अन्थाइ दोनना नायख्लायनो सोलों राकेश। राकेश जिउआ मोनसेल', नों बेखौ अननो सोलों, मोजां मोननो सोलों। राकेश जेब्ला नों गावखौनो मोजां मोननो रोंगोन अब्ला बुहुमनि गासै बेसादखौनो मोजां नुगोन। जिउआव गावखौनो सांग्रां खालामनो थाखाय गले गले सुजुहोबाय थाया राकेश। नों गावनि बेसेन गोसा समखौ लाना अराय सम दावगालांनो सोलों राकेश। राकेश ओइ কি गाज्रि হল? मोनबाय नामा? जाय आंनि गोसो गोरबोनि दुखुखौ बुजियोमोन, बे सुबुङा आंनि रोजासे सुबुंनिबो देरसिन जायोमोन। बेनो आंनि गोजान जालांबाय। आं गावखौनो हाजासे सोलायलांनो नाजागोन। उनाव नों आंखौ नागिरनांगोन सानसे आरो आगोलनि बायदि मोननो। नाथाय नों आंखौ नागिरब्लाबो मोननाय नङा। जोबोद खस्थ' होयोना आंनि खोथाया नोंखौ? नायबाय था नों आंनि थाखाय सानसे गाबनांगोन। आं गावनि जिउनिख्रुइबो बांसिन फोथायोमोन नोंखौ। थेवबो आंनि गोसोआ सोलायाखैमोन, जि नों आंनि अननायखौ सोलायहोबाय। राकेश नों? हा सनाथि, नों हरखाबै बहा गोमालांनायमोन? बेसेबांबा नागिरदोंमोन आं नोंखौ। राकेश आं गुबुननि जाबाय, सोरनिबा नखरनि सासे बिहामजो। सनाथि आं नोंनि मा दाय मावामोन नोंदि आंखौ गारना गुबुन लाबाय? आं गावनो मिथिया राकेश, आं गुबुननि थिननायावसो बेबायदि खालामनो गोनां जाबाय। नों आंखौ बावगारदो राकेश। आं थारैनो हारसिं जामारबाय। नोंनि थार अननायाव नंखाय रादाय मोनबाय। आं सानाखैमोन थार अननायावबो नंखाय रादाय मोनगोन होनना। नाथाय आं दिनै नोंखौ खोमाना लाना बुजिनो हाबाय जे थार अननायाव गोरबो बिखायासो खस्थ' मोनो। नोंखौ लानानै आं गोबां सिमां सुजुदोंमोन, नाथाय बे सिमांफोरा मालाबाबो जाफुंनाय नंला। आं मा दायनि थाखाय बेफोरबायदि साजा मोनखो आं जेबोखौनो बुजिदिया। नाथाय आं बेखौ मिथियो, बै समाव बेसेबांबा मोजां मोनदोंमोन। आं दाबो एसेबांनो मोजां मोनो। गोरबो बेखेवना नोंखौ अनदोंमोन, नाथाय नों आंनि अननाय मोजां मोननायखौ एसेबो बुजिदिया। मुगिबाय नों आंनि अननायखौ। खेबसेबो सानदिया नों आं नोंनि मा लुबैयो। आं नोंनि थार अननायखौल' लुबैयोमोन सनाथि। नाथाय नों आंनि गोसोखौ जोबोद दुखु होबाय सनाथि, जोबोद दुखु होबाय। आं आरो मा खालामबावनो? थागोन अराय नोंनि सायखंखौनो बिखायाव लाना। मालाबा नोंखौ सानना बिखाया जोबोद साखाङो सनाथि। आं सानदोंमोन गावनि होनना नोंल' दंमोन। दा आरो रावबो गैला आरो नांखालाबो। सानदोंमोन आं आरो थांनानै थाला, नाथाय थैनोबोथ' हाया। मानोना आंखौ मोजां मोननाय आइ आफाया दाबो थांनानै दं। आं आंनि आइ आफानि अननाय आरो नोंनि सायखंखौ लाना अराय सम थांनानै थागोन सनाथि। थादो सनाथि आं थांनोसै।
ঐ ভাই চুলিটো কেতিয়া কাটিলা मैया सिनबायलां गरमखाय औ गपाल অঁ राकेशजों जोबोद गाज्रि जाबायलै मानसियानो जिन्दालास बायदि जाबाय এটা কথা কি জানা अ তুমি যদি বেয়া বা ভাল কাম কৰা তেতিয়া তোমাৰ পাৰ্টনাৰজনকহে সন্দেহ কৰা ষ্টাৰ্ট কৰে কাৰণ ভুলটো তাৰেই তাৰ নিজৰ ওপৰতে বিশ্বাস নাই সেইকাৰণে ৰাকেশক পাহৰিল জানা চোৰেহে চোৰৰ ঠেং দেখা পায় অটো সোনাথিয়ে নিজেই তেনেকুৱা তাৰ কাৰণেতো ৰাকেশক কণ্টেক্ট কৰিলে কিজানিবা মোৰ লগত চিটিঙে কৰি আছে কিজানিবা মোক ঠগিয়ে আছে আৰু কিজানিবা কাৰোবাৰ লগত কথাই পাতি আছে বেলেগৰ লগত কাৰণ সোনাথিয়ে সেইটো কাম নিজে কৰিছিল সেইকাৰণেতো এনেকুৱা হ'ল অ বে সেইটোৱে হ'ব পাৰে ব'লা ৰাকেশৰ ওচৰলৈ যাওঁ ব'লা দেউতাই সোনকালে যাব দিছে বল ব'লা অ ৰাকেশ ৰাকেশ ओइ राकेश अह गपाल आरो रिंखांसो माथो अ र' आं सियार लायनि औ दे ইয়াতে বহা जागोन दे ঘৰত কোনেও নাই নেকি নাই বজাৰলৈ গৈছে বহা বহা दे जागोन राकेश अ फंसे खोथा दंमोनलै मा खोथा खामानिया मोजाङानो नै गपाल बिफानो सानै एसिस्टेन्ट नांगौ जादोंनो जों सानैजों थांसै नामा অঁ দেউতাই আজিয়ে লৈ যাব দিছে তিনিটাই মিলি সদায় পাৰ মাংস খাম নহয় আৰু লোকেল মাছ খাম थै साला फारौ जाग्रानि जात अमासो नांगौ जोंनो अमा न' মই গাহৰি নাখাওঁ নহয় কিয় ৰাকেশ আজি যাওঁ ব'লা थांमारसै होमबा दिनै थौदो ব'ল ব'ল ভাবি থাকি একো লাভ নাই দেউতাই আজিয়ে লৈ যাব দিছে এইয়া বৰষুণ দিব আৰু এতিয়া এই ৰিংখাং ব'ল বল ৰাকেশ দে, হ'ব দে। আমি ৰাস্তাত ৰখি আছো ओंखारना ওলাইকে फैदो আহি থাকা হা दे दे रथ' सोर बिलाय बे आंनि हिनजावसो नों ओंखारलांबा ओंखारलांनांसिगोन लाजिया नोङो हिन्जाव थाखानानैबो हिन्जाव लाबोनो साला नोंखौ ओंखारलां नों बे न'निफ्राय गेट आउट खोनसे होनबा मानिया नामा नों बय गेट आउट